खुलुमबाय लोगोफोर, दिनै आङो नै मोनसे गोदान भिडिअ लाबोदों। नोंथांमोना नायनो हागोन नै आङो मा जायगायावहाय मा दिन्थिनो नागिरदों नोंथांमोननो। बेबायदिनो उदालगुरियाव मोनसे प्रग्राम जादोंमोन ना लोगोफोर, अमेन्सफोरनि। बेवहाय नै गुबुन गुबुन जायगानिफ्रायबो फैदोंमोन बिथांमोना। बेबायदिनो माखासे गावसिनि आखाइजों बनायनाय बुस्थुफोरखौ लाबोदोंमोन आरोना बेवहाय फाननो थाखाय। बेबायदिनो माखासे प्रग्रामफोरनि उनावसो नैबेयो जादोंमोन नालाय। ओमफ्राय जोङो फार्स्टआवनो नायदोंमोन आरो बुस्थुफोरखौ, ओमफ्राय माबायदि दं माबायदि गैया होननानै आङो नायदोंमोन आरोना। गोबां मानसि नायदोंमोन, मानो होनोबा बिथिं प्रग्रामा सोलिगासिनो दंमोन नालाय, गिर्जा हारि जाबाय थादोंमोन। ओमफ्राय बिसोरो बेखौहाय रेडि खालामनानै दोनखाबायमोन आरो ना। बेयो बेलासिखिनियावसो अपेनिं जागोन नालाय, बेखेवगोन। ओमफ्राय बिसोरो दायो फानथ'वाखै आरोना, जास्ट रेडि खालामनानै दोनदों। ओमफ्राय बेयाव आङो थांदोंमोन आरोना। थांनानै आङो मोनसे बुस्थु हामजानानै लाबोबाय आरोना। ओमफ्राय बिसोरो हरैखाय आङो बेखौहाय बुकिं खालामनानै गारबोबाय आरोना बिथांमोननियावहाय। ओमफ्राय बेखौ आङो दायो लांगोन होननानैहाय, ओमफ्राय बिसोरो जागोन दे, जोङो दोनगोन होननायखाय आङो दोननानै गारबोबाय आरो। ओमफ्राय आङो बिथांमोनखौहाय सोंनायबो जादोंमोन आरोना, नोंथांमोना अबेनिफ्राय फैदों होननानैहाय। अब्ला बिथाङा बेबायदि बुंदोंमोन, जोङो पासिघाटनिफ्राय फैदों होननानै बुंदों आरोना। पासिघाटनि बिथांमोना बेबायदिनो फाननो लाबोदों आरोना, अरुणाचलनिफ्राय फैदों। ओमफ्राय बेबायदिनो मा मा जायगानिफ्राय फैदों आं मिथिजोबला, जिखुनु फैदों आरोना बेलेग बेलेग जायगानिफ्रायबो। ओमफ्राय जास्ट नै बेखौ बिसोरो बेबायदि बुंदों आरोना, बेखौहाय गावबा गाव आखाइजों बनायनाय आरोना। नै बेग हारि लाबोदों, ओमफ्राय गथ'फोरनि सुइटार, ओमफ्राय बेबायदिनो नै माखासे खानाय खाग्रा हारि, ओमफ्राय नै खादा, आइजें आइला, माखासे आखाइजों बानायनाय बुस्थु लाबोदों आरोना। नै बिबार उलनि हेबनाय बुस्थु हारि दंसोयो। ओमफ्राय मानसिफ्राबो नायदों आरो नै ना। ओमफ्राय नै बेफोरबायदि जिफोरा दं आरोना, जोमग्रा, ओमफ्राय मा होनो बे जान्जियाव गानग्रा गाले हारि लाबोदों आरो। ओमफ्राय बेफोर माखासेखौ नायदोंमोन, नाथाय आंनि थाखाय आं प्रयजन गैया होननानैहाय आं लानाय जायाखिसै आरोना। ओमफ्राय जिखुनु आंनि मोनसे फसनखौल' आं नायनानै गारबोबाय आरो। ओमफ्राय अब्ला आङो नै नायो, अब्ला माखासे बेबायदिनो उनावहाय जेब्ला प्रग्रामा जायो जोबो, माखासे नै बेयावहाय मानसिफ्रा गोबांथार बेबायदिनो जमा जागासिनो आरोना, नेगासिनो। जेब्लानो बेखौहाय बेखेवगोन आर'ज खालामनानैहाय, अब्लानो मानसिफ्रा ओरैबायदि लागोन आरोना, बायगोन गावबा गाव। सोरबाया नायनो फैदों, सोरबाया मोजां बुस्थु मोनबा लागोन होननानैहाय थादों आरोना। थिग बेबायदिनो गोबां मानसिफ्रा जमा जाबाय आरोना सोरगिदिंनो नै। ओमफ्राय बेंखन जोबखाबाय आरो। ओमफ्राय आं सानबाय आंनि बेगखौ आं मोनगोन ना मोनला होननानै। अब्ला ओमफ्राय ओरैबायदि मानसिफ्रा थोस थोस जाजोब्बाय नालाय। ओमफ्राय उनावहाय प्रार्थना खालामै मायै बेखेवबाय आरोना। बेखेवनायनि उनाव ओरैबायदि मानसिफ्रा बेंखन जोबबाय, आङो नै हाबनोनो लामाखौनो मोनाखिसै आरो। अब्लाबो आङो खबर लाथारबाय आरोना, आंनि बुस्थुआ दंना गैला होननानैहाय। ओमफ्राय बिसोरो बुंबाय, मोनगोन मोनगोन र' उनाव फै होनना बुंबाय आरो। ओमफ्राय आङो थाद'लायबाय आरोना दसे गोबावनो। ओमफ्राय गोबां मानसिफ्रा बेबायदिनो नायदोंमोन आरोना। ओमफ्राय माखासे मोनानि प्रग्रामफोरबो जादोंमोन नालाय, बेवहायबो बेबायदि नायनाय जादोंमोन आरोना। नै नायदो नोंथांमोना, मोजां मोजां मोसाग्राफोर फैदोंमोन आरोना।